बाजिदाइनथि गायसनथाइ सान दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि अनसायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दालाइसा सा कुसुगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद। बेवहाय 59 बोसोरनि उनाव दिनै बे दालाइसाया गावनिनो थाग्रा मावखुलि बे जारिमिनारि समाव दिनै सा ओनसोलनि रायजो राजानि मदद आरो जोंनि बिटिआर सरकारनि सासे EM उकिल मोसाहारि सार बिथांनि मददजों बेवहाय मोनसे मावखुलि बाव गायसननाय जादों। जोङो आसा खालामदों जे बर' हारिनि थांनाय आरो थैनाय बर' राव थुनलाइनि खामानि जे दुलाराय बर' फरायसा आफादआ बे मावखुलियाव थानानै मोजांथारै मावनो हागोन। जोङो मिजिंथिदों बे जारिमिनारि समाव सा कुसुगाव दालाइसा ABSUआ मोनसे जारिमिनारि बे जाना थागोन। गोजोन्थों। दिनै मावखुलिखौ गिबि खेबै गायसनबाय। गायसननायजों लोगोसे नैबे दालाइसानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? जों बेखौनो फोरमायनांगोन सा कुसुगाव दालाइसा ABSUआ 1987 मायथाइ जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारियाव मोनसे आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय आन्दालन खालामजेनदों बै समनिफ्रायनो गायसनजानायमोन। नाथायबा गोबाव सम बेवहाय मावखुलि गैयामोन। नाथाय जोंनि मददजों आरो बे ओनसोलनि रायजो राजानि मददजों बेवहाय जोङो गासै 13 बिगा बेवहाय हा सोरजिना लानो हादों। बेनिनो माखासेखौ जों गय बागान खालामबाय आरो जों सानदों जे सा कुसुगाव दालाइसा ABSUआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट रावनिबो सायाव बिदि सोनारै जाहाथे जोङो मोनसे पार्मानेन्ट सर्सफोर खालामना लालांनायनि आरो बे ओनसोलाव जे मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा बेवहाय जे बे इउनिट ABSUआव जे फैनानै ओनसोलनि गामिनि माखासे थासारिफोरखौ जे फोरमायनो आरो बेखौ समाधान खालामनायनि जे सावरायनो जों बेवहाय खाबु मोनगोन आं बेखौ खावलायबाय। आरो बेवहाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों अरायबो सोमोन्दो दङ, खाथि सोमोन्दो दङ, अरायबो अनबोबाय थादों आरो इयुनावबो नैबे सा कुसुगाव दालाइसा ABSUखौ अननानै जोथोन लायो। जेरै सिगाङाव लाबोदों बेबायदिनो लाबाय थागोन जों मोनसे मिजिंथियो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर ABSU का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माब्लाबा जानाय जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials,
regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258499 आव सोलोंनो हागोन।